गाइसमोन दिनैनि भिडिअआ जाहैबाय दुर्गा बासन खालामनाय दुर्गाखौ दिनै दैयावहाय फोजाहरसिगोन नालाय बेयाव थांनो नागिरदों आङो रुमनिफ्राय ओंखारबाय खाथियावनोखा नालाय थाबायनानै थांसै मन्दिराव सफैबाय आङो गाइसमोन दा बिराद इन्जय मालाय बेंथांजों मोसागासिनो आंबो एसे मोसानोसै बाहेरायाव दसे दोननानै खुलुमस्रांनोसै नामनोसै दा मन्दिर गिदिंहोगासिनो दङ मुर्तिखौ लानानै
एक्टिं खालामदों नै बाजैया। नै दा जोङो दै जिङाव फैबाय, गारनोसै मुथिखौ फोजावहरनोसै। मोनसे खोथामोन गाइसमोन, दैयावहाय मुथिखौ फोजावहरनाय टाइमाव हिन्जावसाफोरा थांनो नाङानो। बादा होबाबो मानियाखिसै माखासेफ्रा, थांथारबाय। दैयावबो फिदिंबाय थागोन, 6 बार ना 7 बार फिदिङोमोनथाय बावबाय आं।